खुलुमबाय बयनिबो सिगाङाव जोंनि गेजेरसिनाव थाना आफा बाखनाय जादों नैथियावहाय बेयाव आं लोगो लानानै साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिबाय आं दिनैनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौसो मिथिहोनानै गोजोननाय मोनदोंदि आरो नोंथांमोनखौ बे समाव आं खावलायनो लुबैदों दिनैहाय समबार 27 जानुवारि 2025 मोनाबिलि 7 बाजिनाय लोगो लोगो आङो गस्पेल मेसेन्जार फेसबुक पेजावहाय मोनसे आर'जनि खावलायनाय हाबाफारिजों लोगोसे लाइभ फैगोन बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव जुदि आर'जनि बिसय दङब्ला आर'ज खालायजानो होननानै गोसो दङब्ला नोंथांमोना आंजों मोनाबिलि 7 बाजियावहाय गस्पेल मेसेन्जार फेसबुक पेजाव थांनानै आंजों लोगो लानो हागोन नोंथांमोननि गासै आर'जनि बिसयफोरखौ बेवहाय जोङो लोगोसे आर'ज खालामगोन आरो बे आर'जनि सोंनायनि फिननायफोरखौ इसोरा नोंथांमोननि जिबनावहाय बे लाबोगोन नोंथांमोननि जिउआव जुदि बेरामनि थाखाय सोरहाबा फरायनायनि थाखाय नोंथांमोननि न'खरनि थाखाय मोनफ्रोमबो बिसय आरो समस्याफोरखौ लानानै जों लोगोसे बे हाबाफारिखौ जाफुंहोगोन होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो खावलायबाय गस्पेल मेसेन्जार फेसबुक पेजाव थांनानै नोंथांमोना आंजों लाइभआवहाय बाहागो लानो हागोन बे लिंकखौ आङो नैबे डिसक्रिपसन लिंकआवबो होगोन नोंथांमोना थांनानै फल' खालामनो हागोन थेंक इउ स' माच गोजोन्थों